आसा दिनैनि बे बर' खौसेथि आफादनि जा मेल बे मेला जोंनि हग्राजुलि आन्चलिकनि सिङाव अर्थात इरागदाव एमइ आरो हाई स्कुलनि लांगोनायाव जादोंमोन। दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों जों मोनथाम फेक्सननि क'र्डिनेशन कमिटि एक्स एनडिपि आफादा दिनैनि साननि गेजेरजों जों बेखौनो थि खालामनानै दिनै मिडियानि गेजेरजों बेखौनो जों फोसावनो लुबैदों। जों दिनैनिफ्राय बर' खौसेथि आफादजों खौसेयैनो हाबा मावलांगोन बेखौ जों बिथांमोननो खोथा होबाय। बेखौ आङो सनितपुर डिस्ट्रिक्ट एक्स एनडिपि क'र्डिनेशन भाइस प्रेसिडेन्ट जानानै फोसावनाय जाबाय। गोजोन्थों। आच्छा सार, फैबाय थानाय बे जेब्ला बिटिआर आरो अट'नमास काउन्सिलनि गेजेराव जेनेबा जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया बबे मोनसेयाव थानाया साबसिन सानो नोंथांमोननिफ्राय? आच्छा, बे बेलायाव जों बेखौनो दिनै बुंनांगोन, जाय बिथांमोना सागानगिरि, जों गिबियाव जोंनि आफादनि मोनब्रै फेक्सननि लिडारफोरखौनो जों सिगाङाव मख'ग्रोनांगोन। मानोना बिथांमोना सनितपुर बिश्वनाथ हिसाबै बिटिआरआव हाबनाय हाबैनि खोथा बिथांमोना दिनैसिम जोंनो क्लियार हिसाबै बुंनो हायाखै। जों गोबां समफ्राव बिथांमोनखौ लोगो हमनानै सोंबाय, बिथांमोना जोंनो जेबो फिननाय होआखै। बिथांमोना जोंखौ लास्ट मुभमेन्टआव बेखौनो बुंहरदों, बियो बिटिआरआव हाबनायनि मोनसे दा सम नङा, बेनिखायनो नोंथांमोना हायोब्ला बिनि सिगां काउन्सिलावनो सापर्ट खालामथ'नानै थाथ'दो, बिदि बुंनायलाय जों दिनैनि बे हाबाफारिनि गेजेरजों बर' खौसेथि आफादजों लोगोसेयैनो थांना खामानि मावगोन बेखौ जोङो मिजिंथिनानै खामानि मावलांनो जों आवगायलांगोन। आच्छा सार, बिटिआर गोरोबथाखौ जेनेबा सारा माबायदि सानो? मोजां या दा गाज्रि? बिटिआर गोरोबथा होनना बुङोब्लाथ' जोङो जोंनि थाखाय बिराद गोजोनथाव खोथामोन, जायनि जाहोनाव 34 इयार्स स्ट्रागोल खालामबोनानै दिनै बे जिथुनाखि बिटिआर गोरोबथा, बे गोरोबथायावथ' जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ हिसाबै जोङो मोजां हिसाबै लोगोसेयै जोङो थानो मोनगोनखौ जों आसा खालामनानै बै समनिफ्राय गोबां जोहोलावजोफोर जिउ बिटिआर बा बड'लेण्डनि नामाव जिउ बावबोदोंमोन। जेब्ला आफादा 2005 मे मासनि 5 अक्ट' बे समाव आफादा सिक्स फायार खालामदोंमोन। सिक्स फायार जानायनि उनाव हयथ' 6-7 बोसोरा सिक्स फायार लानायनो दंमोन, जेबो बिदि माबा मोनसे मुभमेन्ट बिदि गैयामोन। 6-7 बोसोर थांखांनायनि उनाव जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि जेसेबां सानसुमैगिरि लिडारफोर सारमोन दं, बिथांमोना आरो जोंनि सारमोनजों बै समाव मोनसे सावरायदोंमोन जे जों बिदि थाबाय थायोब्ला जानाय नंला, जों माबा मोनसे मुभमेन्टनि हाबाफारि जों लानांगोन, लानानै जों सोमावसारफिननांसिगोन, सोमावसारनांगोन। बे हिसाबैथ' जोङो सनितपुर आरो बिश्वनाथ हिसाबैल' नङा, अल आसाम नाङैनो जोंनि बर' रायजो राजाफ्रा गाजा गोमजायै अखा बांखा खेबफ्रोमबो मिथिं दावथिङाव ज'-ज'यै ओंखारनानै लैहोर लैहोर मदद होदोंमोन। दुखुनांथाव बाथ्राया बेनो, बे थामथि गोरोबथा जालांनायाव सनितपुर बिश्वनाथ धेमाजि दानख' जाबाय, जोंहा बेयाव जोबथा दुखु, बिनि
देरसिन आरो दुखु गैला। जों आसा खालामगोन जाय सागानगिरि बिथांमोना हानायमानिखौ नाजानांगौ बिटिआरआव सोनो जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथखौ। अब्ला जोंहा दुखु थानाय नङा। काउन्सिल हिसाबैथ' जों गोसो गैयामोन। जों दा नन बिटिएडि बा नन बिटिआरआव थानानै जेबो मोनाब्लाथ' राहाथ' जों माबा मोनसे लानो गोनां जागोन। बे हिसाबै जोङो दा जा सुबिदा माबा मोनसे फैदों फिसायानो जा गिदिरानो जा बेखौ मिजिंथिनानै जों बर्तमान बर' खौसेथि आफादजों लोगोसेयैनो थांफानानै बर' कसारि अट'नमास वेलफेयार काउन्सिल जा जिथुनाखि बिल पास जानो फैगासिनो दं बेवहाय बिथांमोनजों लोगोसेयैनो समाजनि ओनसोलनि बा बर' जाथिनि माबा मोनसे मोजां सानलायनानै खामानि मावनो हायो जों बेखौ सिन्था खालामनो थाखाय थांखि लानाय जाबाय। गोजोन्थों। आच्चा सार, रन्जन दैमारिनि सोमोन्दै माबाफोर बुंगोन नामा सारा? दाथ' रन्जन दैमारि सारनि बेलायावथ' जों बेखौनो बुंनांगोन। दा 27 जानुवारि सान 2020 एदिनखालिथ' मोनसे एकर्ड जाना थांबाय। बे समावथ' बिथाङा बिनि सिगाङाव बिथाङा जेलावसो दंमोन। दा दुखुनांथाव बाथ्राया बेनो बिथांखौ मोनसे समाव जेलनिफ्राय हगारनानै माखासे सम उदाङाव दोनबाय। बेफोरो जोंनि बर' जाथिनि नोजोराव मोनसे गिख्रंथाव बा लाजिनांथाव मोनसे दुखुनांथाव मोनसे जारिमिन। जि बुस्थुआ जानो नाङामोन बे बुस्थुआ जोंनि गेजेराव जादों। रन्जन दैमारि सार हिसाबैथ' बिथाङा जों खोनानाय बायदिब्ला बिथाङा जेबो बे सुक्तिनि सायाव जेबो माबा मोनसे एमएसआव लिरनाय दं बिथाङा बेखौ नुवाखै। बिथाङा जेलनिफ्राय डाइरेक्ट लांजादों आरो बिथाङा सिगनेटरि होजादों। बे जों बेखौ आसा खालामो बे सुक्तिनि दारै बिथां सारखौ बा सुक्तिकारिफ्रा खौसेयै नों आबसु नों एनडिबि नों एक्स एनडिबि नों बिलटि बिदि जोंनि गेजेराव दाङाबाजि लाबोआलासिनो जाहाथे बिथांखौ थाबैनो जेलनिफ्राय आयेननि मदद लानानै बिथांखौ थाबनो हगारनो नांगौ होननानै जों साफ्रोमबो आफादनि सागानगिरिजों लोगोसे लिडार्सफोरखौ जों खावलायो। दिनैनि बे जा सावरायनाय हाबाफारि बेयाव नोंथाङा रायजो राजानि जानानै जे बिटिआर आरो अट'नमास काउन्सिलखौ लानानै मा बुंनो सानो? दिनैनि मेलनिफ्राय आं बेखौनो जिथुनाखि बे बिटिआर आरो बे बर' सुबुं खौसेथि आफाद नाजानायाव जिथुनाखि दायो जोंहा सेटेलाइट सिस्टेमाव मोनसे मा होनदों बर' कसारि अट'नमास काउन्सिल बियो जानो फैगासिनो दं होननानै खोनादों। नाथाय मा खालामनो दायो जोंना नैबे जिथुनाखि सनितपुर डिस्ट्रिक्टआ जोंना दायो बिटिआरआवबो हाबथ'वाखिसै आरो फारसेथिंजाय जिथुनाखि बे थांनाय जिथुनाखि 27 जानुवारिनि जिथुनाखि एकर्ड बेयावनो हाबनो गोनांमोन नाथाय मा खालामनो हाबाखिसै दुखु गोनां बाथ्रा। जों सनितपुर बासिया बेखौनो बिराद दुखु मोनदों। खनसेनो हाबखालाङोबा जोङो बिराद मोजां मोनगौमोन नाथाय मा खालामनो गोबां माखासे जाहोननि थाखायबो हयथ' थालांबाय जानो हागौ। दा बे हिसाबै कमिसनखौ दानो होनदों खिन्थु कमिसनखौ माला दाफुंनाय जागोन जों दिनैसिम जों मिथियाखै। सुक्ति जाखांनायनि 2 माससोनि गेजेरावनो दानो गोनांमोन। 2 मास आरो समबो मोन्दोंमोन नाथाय बिथांमोना दाफुंनानै होनाखिसै बेनि सायाव जोंहा दुखु दङ। दा बिनि थाखाय आरो बिटिडिआवबो इलेक्सना जायाखै। दा बिटिडि इलेक्सनाव बिथांमोना नांथाबगासिनो दङ नाथाय बे कमिसनखौ जोङो दासिमबो दाफुंजागोन ना दाफुंजायाबा माला दाफुंजागोन जों बेखौ मिथियाखै। नाथाय बे समावनो फैबाय थानाय जोंहा जिथुनाखि 31 आगष्ट बेयावनो जोंहा बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सोमोन्दै मोनसे मोजां फिथाइ फैगोन होननायखौ खोनादों। दा बेखौ आसा खालामनानै जोंबो दिनै बेयाव रायजो राजाफोरखौ लानानै बर' सुबुं खौसेथि आफाद आरो 3 एनडिबिजों लानानै मिथिं जादोंमोन। दा जों बेखौनो बरायग्रोदों जे जोङो जाखौ मोनो जों बेखौनो लाग्रोनांगौ। दा जुदि
काउन्सिला फैगोरोब्लाबो कसारि काउन्सिला फैगोरोब्लाबो जों बेखौ लाग्रोनांगोन आंनिफ्रायबो आं बेखौ रायजोनि जानानै आं सापर्ट खालामदों आं बेखौनो सापर्ट खालामनानै जाखौ मोनो जों बेखौ लाग्रोगोन खिन्थु बिटिआरखौ मोनोब्लाथ' जोंहा बयनिख्रुइ साबसिनखा बयनिफ्राय मोजांसिनखा जों बिटिआरखौ मस्ट वेलकामसिन थारमाने मस्ट वेलकामसिन दा जोंनि बिटिआरखौथ' नांखागौ आरो जों बेखौ खोनादों जोंहा बे काउन्सिलखौ लाखांनायनि उनावबो जोंहा माने बिटिआरआव सोनो हानायनि लामा दं होननायलाय जों रायजो राजा दिनै सापर्ट खालामदों आरो जों बेखौनो वेलकाम खालामदों आं नोंथांमोननि मिडियानि सिगाङाव आं बेखिनि खोथाखौनो बुंथिनानै फोजोबनाय जाबाय गिबियावनो प्राइम 24 हेडलाइन्स आरो एसएम निउससिम आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय बावहरनायखौ हरग्रोबाय आरो लोगोसे आङो दिनै बे बिटिआर आरो बिकेडब्लिउएससिनि सोमोन्दै बुंनो नागिरदों दा बेवहाय दिनै जोंहा बे हग्राजुलिनि मोनसे फरायसालिनि लांगोनायाव गोबां संगठनफोरखौ लानानै मोनसे मेल जादों आरो बे मेलावहाय जों खौसे जानो हादों बेयाव दं एनडिएफबिनि आर ग्रुप डि ग्रुप आरो एस ग्रुपनि बिथांमोनाबो फैदों मोजां सावरायफैदों आरो बेवहाय जों गोजोननाय मोनदों जे जोंहा बे एकर्डनि सायावहाय माखासे सोंलु दङ मानो होनना बुङोब्ला जोंनि गेजेरावनो आथिखालाव बिटिआर आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिलनि सायावहाय गोबां दान्थे बिदान्थे सोलिलायगासिनो दङ बे दान्थे बिदान्थेखौ जोङो फोजोबस्रांलायनो जोङो माखासे एमअएसनिफ्राय नायनानै बा एमअएसनिफ्राय माखासे बाथ्राखौ मिन्थिनो हानानै जों बेयाव दिनै सावरायदों आरो बे सावरायनायाव मोनसे बाथ्रा रोखा जादों जे एमअएसआव जिथु लिरनाय दं बे लिरनाय थानाय बाथ्राफोरा जाहैबाय बिटिआरआ अकल बे आथिखालनि जि बिटिसि दंमोन बे बिटिसि मुंखौ खोमोरनानै बेवहाय बिटिआर मुंखौ दोननाय जादों आरो बियो बे बिटिआरनि जिथु एक्टिभिटि बा फांसन बे फांसना मोनब्रै बे आथिखाल थाखानाय जिथु बिटिसि बेयाव मोनब्रै जिल्ला दं बे मोनब्रै जिल्लानि आन्डारावल' बिनि एक्टिभिटिया सोलिगोन आरो बिनि बाहेराव मोनसेबो खामानि जानाय नङा बेखौ स्पस्ट जों नुनो मोनदों आरो जेसेबां गामि थिसननाय आरो दानख'नाय बे गासिबो बे मोनब्रै जिल्लानि सिङावनो जागोन आरो बे सोसननांगौबाबो बिनिफ्राय सोसनगोन दानख'नांगौबाबो बिनिफ्राय दानख'गोन खिन्थु बिनि बाहेरनि गामि थिसननोबो हाया आरो दानख'नोबो हाया बे मोनसे स्पस्ट लिरनाय दङ 3.3 एमअएसनि जिथु लिरनाय बेवहाय स्पस्ट लिरनाय दं आरो बेखौ जोङो मिन्थिगौ जाहाथे बेखौ लानानै जोङो बुजिनो हाबाय जे भारत सरकार आरो आसाम सरकारा जोंनि थाखाय मोनसे सिस्टेम बानायना होखादों बिटिसिनि बाहेरायाव थानाय बर' सुबुंफोरनि थाखाय बिकेडब्लिउएससि अर्थात बर' कसारि वेलफेयार काउन्सिल दाना होबाय आरो बिटिसिआव थानाय बर'फोरनि थाखाय मोनसे बिटिआर मुंनि मोनसे सिस्टेम दाना होनाय जादों बे मोननै सिस्टेमनि गेजेरजों बर'फोरनि जि राजखान्थियारि रैखाथि रांखान्थियारि रैखाथि गावनि हारिमु राव सोलोंथाइ रैखाथिखौ बे मोननैनि गेजेरजोंनो लाखिनायनि मोनसे सिस्टेम खालामना होदों आरो बे सिस्टेमजोंनो जों थांनांगोन फैगौ समफोराव बे सिस्टेमखौ गनायनानै जोङो सोलिलायनांगोन आरो आथिखालाव सानैसो सुबुङा दिनै बुंनो नागिरदों जे सनितपुर आरो बिश्वनाथआव बे बिटिआर एकर्डनि जुरियते माखासे गामिफ्रा थिसनजागोन खिन्थु जों दिनै नुदों जायफोर बर' गामिया थिसनजाथावथाव दङमोन बे बर' गामिफ्रा आल्टिमेटलि फरेस्ट एलेकायाव दं फरेस्टआ एनअसि होयोबा खिन्थु बेखौ थिसननो हागोन आरो एनअसि होआबा बियो थालांगोन बे हिसाबै जोंहा बेखौ जोङो आसा खालामनो हायाखै जे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जोंनि सनितपुराव थानाय बर' रायजो राजाया माबा मोनसे सिस्टेमजों सुबिदा मोनगोन बेखौ जोङो बुंनो हाया आरोखि गिबियावनो एसएम निउस आरो प्राइम 24 हेडलाइन्सनिसिम रोजा रोजा साबायखर बावनाय थाबाय दिनै जोंहा सनितपुर जिल्ला बर' खौसेथि आफाद दा जोंनि बे हग्राजुलि हालामाव जोंहा दाब दाब जायगानि दाब दाब गौथुमनि गासै दैदेनगिरिफोरखौ लानानै जोंहा मोनसे मेलेमजिबि मेल खुंदोंमोन बे मेलेमजिबि मेलाव जों बिथांमोननिफ्राय जिहेतु इउबिपिअ
खौसेथि बर' सुबुं आफादा चार्टार डिमान्ड हिसाबै जा जों बड' अट'नमास काउन्सिल बड' काछारी अट'नमास काउन्सिल जा नागिरदोंमोन बे नागिरनायनि बेलायाव बिथांमोना जोंखौ हेफाजाब होदों आरो बिथांमोना जोंजों लोगोसे खामानि मावलांनायनि बाथ्राखौ होदों। बे हाबाफारिखौ लानानै जों दिनै जोंनि मेलखौ एबा जोंनि लोगो हमज्लायनाय सावरायनाय मेलखौ जाफुंसारदों होननानै आंनि फारसेनिफ्राय आं फोरमायगौ। जेनेबा दिनैनि बे जा हाबाफारि बेयाव मोनबेसे आफादनिफ्राय बाहागो लाफैनाय जाखो? बे आफादाव बे मेलाव जोंहा गिबियै NDF सारेन्डार 3 ग्रुप्स मोनथाम ग्रुपनिफ्राय फैदों। जोंहा ब्रह्म धोरोमनि जिल्ला आफादगिरि बिथाङाबो जोंनि गेजेराव नुजाफैदों। ख्रिस्टियान जा खौसेथि जा एस'सियेसन दङ जिल्लानि बिथांनि आफादगिरियाबो जोंनि गेजेराव नुजाथिफैदों। आरोबाव बे हालामाव थानाय जाफोर जोंनि मान बावजाथाव जायफोर दैदेनगिरि दङ आदैमोन मेलेमजिबि बायदियै जोंजों बेयाव हेफाजाब होदों आरो जोंनि गासै हाबाफारिखौ बिथांमोना सापर्ट खालामदों। जेनेबा दिनैनि बे जा हाबाफारि बे हाबाफारिनि गेजेरजों जेनेबा जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाया जे नैबे दा सोलिबाय थानाय अट'नमास काउन्सिल बेखौ लाथारनांगौ होननानै माबा मोनसे डिमान्ड दं नामा? ना बे बेलायावथ' ओरैबायदि फैदों जों जेब्ला सनितपुर जिल्लानि थागिबि बायदियै बा सुबुं बायदियै जोंहा गोबां समस्या जानानै नुजागासिनो दं आरो बे समस्याफोरा बे आंखालफ्रा जोंहा दिनैसिम जोबनो गैयै जाना फैदों आरो बे समाव जोंहा मोनसे जोंनि गेजेराव बे सुबिदाखौ जों मोननो हादों। जेरै BTRनि मोनसे थार्ड एकर्डआव BTR मुङै मोनसे थार्ड एकर्ड जाना फैदों बेखौबो जों वेलकाम खालामदों। लोगोसेयै जों वेलकाम खालामदों बड' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल। दा बाथ्राया जाबाय जे जों जिहेतु BTRनि जा एग्रिमेन्ट जादों जा एकर्ड जादों बे एकर्डआव गोबां रोखोमनि बेवहा सिस्टेम दङ। बे सिस्टेमफोरखौ मावनो थांनायाव हयथ' BTRखौ जोंनि सनितपुर एबा गहपुरनि बिश्वनाथनि रायजोफ्रा माब्ला मोनदांनो हागौ एबा बेयाव जों थानो मोनगोन मोना बे बाथ्राखौ जों दाबो क्लियार जानो हायाखै आरो बे एकर्डनि जा MOS होदों बे MOSफोरावहा बैफोर दफाफोरा क्लियार नङा। ओंखायनो जों सानदों जे जों जिहेतु गिबियावनो मोननो हादों जिहेतु बर' कछारी वेलफेयार अट'नमास काउन्सिल बे अट'नमास काउन्सिलखौनो गिबियावनो जों लाथ'ना दोननो सानबाय आरो बे लाथ'ना दोननायनि उनाव जेब्ला कमिसन फायगोन BTR माने सार्भेनि थाखाय बे सार्भे रिपर्टआव जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथनि गामि जायगाफ्रा दखराफ्रा जुदि बेवहा इनक्लुड जायो एज पार सिस्टेम एज पार MOS अब्ला जों BKCनिफ्राय NOC बिनानै दोनखादों आरो बे NOCखौ मोनोबा जों BTRआव हाबनो हानायनि जोंहा जायगा दङ। दिनैनि बे जा लानाय मेलनि हाबाफारि बे हाबाफारियाव नोंथाङा रायजोनि जानानै माबाफोर बुंनो सानो नामा? दिनै बे बर' खौसेथि सुबुं आफाद हिसाबै आङो गामियारि रायजो जानानै नुजाफैदों। बुंबाय थादों बर' खौसेथि सुबुं आफादा BTR आरो जोंहा काउन्सिल बिनि सायाव अट'नमास काउन्सिलखौ लानानै रायजो राजानि सिगाङाव माखासे काउन्सिलखौ लाग्रोनांगौ। दा बेखौ लानानै मिथिं लेंनायखाय आंबो रायजोनि जानानै नुजाफैदों। आं रायजोनि जानानै आं बुंनो लादों जे दा बिथांमोननि बुंथिनायखौ मोजां मोननानै बर' खौसेथि सुबुं आफाद हिसाबै अट'नमास काउन्सिला हाबफैग्रोगोन होननायनि खोथायाव बायदि खोथा बुंफोरनायनि गेजेराव आं बुजिनानै मोननो हादों। दा आंबो रायजो राजानि जानानै आङो बे मिथिङाव फंनैसो बिबुंथियाव आं बुंदों जे दा खननै खनथाम बर' रायजो दानायाव एकर्ड जानानै थांबाय खिन्थु होनब्लाबो सनितपुर डिस्ट्रिक्ट जानानै जों सोसनजायाखिसै बे फासनायानो थाबाय। दा बेखाय आंबो रायजोनि जानानै दा आं जबाब होफादों जे रायजो राजाजों जे NDBनि नोजोर बोनायाव रायजो राजानि सायावनो नोंथांमोनहा खामानि मावबोदोंमोन। दा दिनै NDBआबो जुदि क्लियारिफिकेसन बे अट'नमास काउन्सिलखौ आदरायदोंब्ला वेलकाम खालामदोंबा
आंबो रायजो राजानि जानानै रायजोफोरनाव सोंनानै आं बुंदों जे आंबो रायजोनि जानानै वेलकाम खालामो जे एसे डेभेलप जायो खोमा दा बिटिआरआ हाबोबाबो उनाव हाबथों थ' होनब्लाबो जोंनो रायजो राजाया एसे बोसोरनै बोसोरथाम एसे लामा दालां आरो स्कुलफोर बेफोरो सुबिदा जागोन बै फरायनानै थानाय गथ'फोर बिसोरो अट' बायदिसिना गारि फिसा फिसा लानानैबाबो सोलिनो हाथों बेखौ नोजोर बोनानै आंबो गामिनि रायजो राजा जानानै जे बे अट'नमास काउन्सिलखौनो जा सुबिदा दङ आंबो वेलकाम खालामफादों आरो आं सापर्ट होफादों जे सोसननांगौ होननानै दा आफादगिरि जोंहा जिल्लानि माबानि इउपिपिअनि आफादगिरि जिथु माबादों बिनि सायावनो नोजोर बोनानै आंबो राइट होबाय दा आङो गामिनि जानानै आं सापर्ट खालामबाय रायजो राजाफ्राबो बयबो आखाइ खबस्रावनानैबो होबाय आरोखि दाखाय आंबो बेक्तिगत हिसाबै गोसो गोरबोजों दुखु खस्थ' जाबाय आगोलनिफ्रायनो एथ' गोबाव 35-40 बोसोर होख्रावबोनानै बर' रायजो दानो थांनायाव बिटिआर जाबाय होनब्लाबो जोंनि सनितपुरा सोसन जायाखिसै बिनि दुखुआव गोरबो गावनानै आंबो माने बेक्तिगत हिसाबै अट'नमास काउन्सिलखौनो आङो वेलकाम खालामबाय गोरबोजों खिन्थु जों वेलकाम खालामदोंब्लाबो जोंहा मोनसे साननाय दंबावो जे एकटआवबो जोंहा रिभिनिउ गामि नङा जोंनि ढेकियाजुलि ओनसोला दा रिभिनिउ गामि नङिखाय फरेस्टआ जुदि जोंनो बे फरेस्ट एरियाखौ जोङो बे अट'नमासावबो होआ होनोबा बेथ' जोंहा मोनसे जटिलता जालायगोन नैबेखौ लानानै गिनाय दंबावो दाबो जोङो काउन्सिलखौनो नांगौ होनबाय काउन्सिलखौ नांगौ होनोब्लाबो जुदि हायानो जुदि जोंहा नामजारि नङाबा बेखौ जों सोसननाय जाया होनोबा सरकाराथ' जानला मोनला बुंलाबायो जोंखौ जों बेबायदि बुंनायनो जों आरो बे वेलफेयाराबो जुदि इनक्लुसार एरिया रिभिनिउ गामि नङिखौ जों सोसना होननानै बुङोबा जोंहा आरो बिटिआरआथ' गोजानाव बावखा आरो जों काउन्सिलावबो हाबसननो हाबावनाय नङा होननानै दुखु खालामदों आरोखि आङो दा अननायनि गेजेरजों जे बे बिटिआरआव थानाय माखासे दा सागानगिरि जिथु एकर्ड खालामग्रा बियो सनितपुर डिस्ट्रिक्टआव हा गैया हु गैया माबा मोनसे मावगोन नामा माबा मोनसे मावहरगोन नामा एबार इलेक्सननि उनाव जायखौ एनडिएफबिनिफ्रायनो बे हाखौ मावग्रोथों होननानै केस खालामनो मा खालामनो फैसा हरगुलायनाय जाबाय जों पन्सायतआवबो सोसनजाबावाखै जों एमएलए एमपि इलेक्सनाव जों भटखौ होनो मोनो नाथाय जोङो पन्सायती राजाव भट होनो मोना जों गामि डेभेलपआ माजों जागोन बिनि दिखा दुखु मोननाय दङ बेखायनो जा काउन्सिला जुदि गनायनानै लायोबा जों मोनोबा एसे उन्नत जागोन बेखौ साननानै आं गामियारि जानानै आङो सापर्ट खालामनाय जादों आरो मा बेखिनियानो आंनि बुंनांगौआ दिनैनि बे जा सावरायनाय औ बेवहाय बिटिआरखौ साबसिन मोनो ना बे जोंनि बर' अट'नमास काउन्सिलखौ साबसिन मोनो ओरैनोथ' गोदोनिफ्राय आन्दलन खालामबोफानाय हिसाबै थारमाने बिटिआरखौनो जों बरायोमोन नाथाय बे एकर्डआवनो जोंहा लाफा जायाखिसै खिन्थु उनाव जोङो बिटिआरआ जोंहा सोसनजागोन होनोबा जों लोगो लोगो माने जोंखौबो सोसननो थाखाय जों आंनिफ्राय आं खावलायखाबाय आरो मोजां मोननाया जों बिटिआरखौनो मोजां मोनो आरोखि खिन्थु दा हायद्य हथे लाफा जायैनि थाखायसो जों नैबे काउन्सिलखौनो जों गनायनानै लानो गोनां जाबाय आरो माने बिमाबो गैला बिफाबो गैला बिदियाव जोङो माने सोरबा बिमा बिफा जानानै फैनायाव जे बिदिनो लाथ'दो होननायाव जों बेखौनो वेलकाम खालामबाय आरो बरायफाबाय आरो मा बे आरो मा आंनि बुंनांगौआ बेखिनियानो आच्छा सार जिहेथु जोंनि माबा सिगनेसार होग्राफोर जिहेतु सिगनेसार होग्रा साब्रै दङ एनडिएफबिनिफ्राय आरो प्रमद सार दङ हाग्रामा महिलारि सार दङ बिथांमोननि सोमोन्दै माबा बुंनो सानगोन नामा सारा थ' बिसोरथ' दा सागानगिरि जिथु दा बिसोरो सागानखौ होगबाय बुंनानैबोथ' लाब गैया दा बुङाबाबो जाया दा बुंलायलायोबा गावजों गाव दुखुआनो फैयो दुखु फैयो आंबो दुखु मोनो बबेबा बे भालुफुङाव रायलायनाय बबेबा रायलायनाय राङाफारायाव रायलायनाय मेलेमजिबिफोरनि रायलायनायाव आंबो थाफाबाय थानाय हिसाबै दा बैफोर खोथाखौ गोसोखाङो जोंखौबो माने गोसोखांबा हामगौमोन नंदों दा जोंखौबो लाफाबा हामगौ नंदोंमोन आरो बे सहि खालामग्राफोरनि माबायाव आरोखि दा सरकाराथ' ओरैबा ओरै दा बिथांमोनखौ दुखु मोननानैबोथ' लाब गैला आङो बेखायनो उननि पर्यायाव जाहाथे बे सागान होग्राफोर जे सहि होग्राफोर एकर्ड खालामग्राफोर जे जोंखौ उनाव बावा दा बर'फोरनि जानानै जोंनि सनितपुर जानानै होबाय माने बै आगोलाव होगोदान सहि होगोदान समाव दुखु मोननाय फैदोंमोन
खिन्थु दुखु मोननायनो दा मोजां मोनफिनदों आरो आङो मोजां मोनफिनदों जा जाबाय होजायाखैबा मा खालामनो आंथ' बिसोरखौ दुखु खालामला खिन्थु सरकारनि फारसे जोंनि दे बर'फोरनो दे जेबो सुबिदा होआखै बिनि फारसेसो आं दुखु खालामो आरो मा बिथांमोनहाबो बाहायजाबाय नालाय आं बेखिनिखौनो बुंबाय आरो बिनि सायाव আজিৰ মিটিংখনত মই জানিব পাৰিলোঁ যে শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টটো BTRৰ পৰা সমূহৰ পৰা কিছু আঁতৰ আছে বুলি গম পাইছোঁ তাৰ বাবে মই অতি দুখিত সেয়ে মই ভাবিছোঁ আমাৰ শোণিতপুৰ জিলাৰ পৰাই 1200ৰো অধিক মাৰ্টিয়াৰ্ছ আছে আৰু তেখেতসকলৰ যিটো আত্মা সেই আত্মা যাতে আত্মাই এতিয়া বহুত দুখ পাইছে বুলি মই ভগৱানৰ ওচৰত মই দুখ পাইছে বুলি ভাবিছোঁ সেয়েহে মই ভাবোঁ এতিয়া আজিৰ মিটিংখনত যিটো কাউন্সিল গঠনৰ কথা যিটো উল্লেখ হৈছে এই কাউন্সিল গঠন যদি BTR নহয় তেতিয়াহ'লে কাউন্সিল গঠনত আমাৰ কোনো আপত্তি নাই কাৰণ আমাৰ মাৰ্টিয়াৰ্ছসকল আৰু আমাৰ জনসাধাৰণ ৰাইজে যাতে যিখিনি পাবলগীয়া সুবিধা এই সুবিধাখিনি আমি কাউন্সিলৰ দ্বাৰাই পাবৰ কাৰণে আমি বিচাৰোঁ তথাপিও এইটো আমি অতিকৈ আশাবাদী আহি থকা সময়ছোৱাত আমাৰ শোণিতপুৰ জিলাখন BTRত সোমাবৰ কাৰণে আমি অতি আশাবাদী আমি ভাবোঁ যে নিশ্চয় ভৱিষ্যতে এইটো সোমাব কিন্তু কেতিয়া সোমাব তাৰ কোনো নিশ্চয়তা নাই সেইকাৰণে আমি এই যিটো কাউন্সিল গঠন হৈ আছে এই কাউন্সিল গঠনটো যদি তাৰ আগতে যদি গঠন হৈ যায় তেতিয়াহ'লে এইটোৰ পৰা আমি যথেষ্টখিনি সকাহ পাম বুলি মই আশা ৰাখিছোঁ গতিকে এইখিনি মই आच्छा सार दिनै मेलनि सोमोन्दै बुंफोरनो थाखाय खावलायबाय गिबियावनो SM निउस आरो प्राइम 24 नोंथांमोनखौ गिबियावनो साबायखर जासिहरबाय दिनैनि जोंनि मेला बर' खौसेथि सनितपुर जिल्ला खौसेथि बर' सुबुं आफाद आरो सनितपुर जिल्ला एक्स NDB कोअर्डिनेशन कमिटि जिहेतु बिथांमोना मोनथाम मोनब्रै बेबायदि आफादफोर दङ बिथांमोना जयै मोनसे कोअर्डिनेशन कमिटि दाना लादों बे कोअर्डिनेशन कमिटिया बिथांमोना दिनैनि दिननिफ्राय बा एसे सिगांनिफ्रायबो बिथांमोना बुंबोबाय थादों जे जोङो जयै सनितपुर जिल्लायाव आउट अफ BTC नि थाखाय खामानि मावनांगौ थानायखाय जों बयबो ज'यै खामानि मावलांगोन बे असिलायै बिथांमोना दिनै खौसेथि बर' सुबुं आफादजों ज'यै खामानि मावलांनो दिनैहाय बिथांमोना जोंनो खोथा होयो आरो बे खोथा होनायजों लोगोसेनो गोबां बे ओनसोलनि मेलेमजिबि बिथांमोना जोंजों नुजाथियो आरो नुजाथिनायजों लोगोसे बे मेलाव बाहागो लायो गोबां खोथा सावरायदों गोबां खोथा बुंदों बेबायदिनो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनि खोथा ओंखारदों बेबायदिनो नै बावैसोनो जोंनि जाना थांबाय थादों बेफोरखौ लानानै जों गोबां गोलाव खोथा सावरायनाय जादों जियानो जा एक्स NDB कोअर्डिनेशन कमिटिखौ मस्ट वेलकाम खालामनानै जोङो बोजबना लादों आरो बे बोजबना लानायजों लोगोसे बिथांमोनखौ लाफानानै जों गासैबो जयै खामानि रायजो राजानि थाखाय मोजां खामानि मावनो आवगायलांनो हागोन होननानै जों खौसेथि बर' सुबुं आफादनि जानाय मोनसे मिजिंथिनाय थादों सार बे फैबाय थानाय बेलायाव जेनेबा जा दानि बे गोरोबथा BTR आरो बर' कसारि अट'नमास काउन्सिल बेनि गेजेराव बबे मोनसेखौ बांसिन गोनांसिन हिसाबै जोंनि सनितपुर आरो बिश्वनाथाव सानो सनितपुर आरो बिश्वनाथआ एक्चुअली बे बाथ्राया ओरैबायदि गोनांसिना जाय जागोरो बेनो गोनांसिन जाहैगोन आरो गिदिर हिसाबै जोङो BTRखौ जों हदाय लुगैयो जोङो सनितपुरबासिया BTR नङा सेपारेट स्टेटखौ जोङो खोब नाजाबोबाय थादोंमोन किन्तु सेपारेट स्टेटनि जायगायाव दिनैनि दिनाव जोङो मा होनना बुंखो BTCखौनो माने सिगांनि न' बोरायखौ दिनैहाय मुदा मारिनाय बायदि सिस्टेमेटिक मोनसे सिस्टेम मोनसे महर होनानै दिनै BTRनि खोथा बुंनानै सुक्ति खालामबाय बेसे दुखुनांथावना बाथ्रा जादों आरो बेखौ नोंथांमोना एसे थाल ला बा नायनानै लाय जिहेतु सान्ति सुक्ति होनना बुंदों सान्ति सुक्ति जोंनि थाखाय नङा सनितपुरनि थाखाय सान्ति सुक्ति नङा खारन मानो होनना बुङोब्ला जिहेतु जोङो BAC एकर्डआवबो जों थालांदोंमोन BTC एकर्डआवबो थालांदोंमोन नै दाख्लैनि बे ओरैनो सा साज्रां मुदा मारिनाय जिथुनाखि BTR BTAD खौ दाननानै R होनना सोदोबखौ सोसननानै जिथु खामानि मावनाय बेहायबो जों थालांबावबाय बेखायनो बे सान्ति सुक्तिया जोंनि सनितपुरबासिनि थाखाय गोजोनथाव नङा आरो मोनसे खोथाया जाहैबाय जोंथ' हदाय BTC एक्सटेनसनखौ जों लुगैयो नङा होमबा जों BTC एक्सटेनसनखौ लुगैयो जिहेतु बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलनिफ्राय एसेबाबो देरसिन
आरो साबसिन हामसिनखौ सोर लुगैया बयबो लुगैखायो बेखायनो जोङो बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिल जानायनि सिगां जुदि बिटिआरआ जुदि दिनैनि बे बिटिआरआ जुदि गोदान मुङै जिथु गाबज्रिजानाय बिटिआर बा बिटिसि बेयो जुदि एक्सटेनसन जानायमोनबा जों माने गोजोननाय थागौमोन जिहेतु जोंनि सनितपुर जिल्लानि माखासे बर' रायजो राजाफोरनि बिखायाव माने दावदाब दोननानै माखासे लिडारफ्रा गाव गावनि पलिटिकेल माबानि गादिनि थाखाय सिस्टेमेटिक खालामनो थाखाय माखासे सिगनेटरिफ्रा हाफाथुरा जानायनि थाखाय जोंहा एसे दुखुनांथावना जादों बिनि थाखायनो दिनैनि बे बिटिआर जिथुनाखि इमप्लिमेन्ट जानो थांबाय थादों बियो फैलार जागोन होननानै जों नुबोबाय थादों ओंखायनो जोङो सनितपुर जिल्लाया बर' कसारि वेलफेयार अट'नमास काउन्सिलखौनो नाय मामाथो काना मामाय भाल होननानै जों बेखौनो बर्थमान बरायथ'ना लानाय जादों जेनेबा दानि बे बिटिआर सक्ति बे बिटिआर एक्सटेनसन बेवहाय सनितपुर आरो बिश्वनाथआ थालांथारसिगोन नामा होननानै माबाफोर रोखा फोरमान दंबावोमोन नामा बेवहाय रोखा फोरमाना दं होननानै बुंबाबो जेबो गोरोन्थि जानाय नङा खारन मानो होनना बुङोब्ला जिहेतु नोंथांमोना गावसोरबो नोजोर होनानै नाय नोंथांमोनाबो सासे सानसुमै मानसि जिहेतु आं दहाय बुंलांदों सिगनेटरिफ्रा प्रमद बर'आ इउपिपिएलनि सासे मा होनो पलिटिकेल हान्जानि गाहाय आफादगिरि जाहैबाय बिथिंजाय धीरेन बर'आ बिपिएफआव थांबाय रन्जन दैमारि सारा जेलाव हाबनानै थाबाय फारसेथिं बि सावरायग्राया बिपिएफआव हाबनानै थाबाय होमब्ला जों नुहुरबायना बिसोरनि गावस्रालायनायनि पार्कआव माने एक्सटेनसनाथ' बाद दोन बाखि खामानि जिथुनाखि मावनांगौ दङ इमप्लिमेन्टेसन खालामनायाव बांसिन गोसो होनांगौखौ दोनथ'नानै बिथांमोना गावसिनि गादिखौसो सिन्था सरसा खालामनानै माखासे माने हाफाथुरा जानाया बे जोंनि थाखाय बेसेबां माने दुखुनांथावना बाथ्रा ओंखायनो जों बेखौ रोखा होनना बुंजायो जिहेतु इमप्लिमेन्टेसन जानायखौ बिथांमोना लुगैयाखै बिसोरो लुगैयाखै जों लुगैदों खिन्थु आरो एक्सटेनसन जागोन जायाखौ बिथांमोनानो जोंनो बेबायदि नोजोराव दिन्थिना होनाय जादों आच्छा सार माखासे मानसिफ्रा बुंबाय थादों सनितपुर डिस्ट्रिक्टआव काउन्सिल नाङा होनना बुंदों बिटिआरआ हाबथारगोन होनना बुंदों बिटिआरआ माब्ला हाबगोन आरो माने रोजा रोजा जोंनि सनितपुर डिस्ट्रिक्टनिफ्राय मानसिफोर थैलांबाय बिनि सोमोन्दै नोंथाङा मा सानो दे जाय बिथांमोना बिटिआरखौ हाबथारगोन बिटिआरआ आं दहायनो बुंलांदों जे बिटिआरआ मोनसे महर होनायसो बिटिआर आरआ मोनसे महर होनायसो माने एडिखौ दाननानै आरखौ बहायनायसो खिन्थु बिटिसि जिहेतु 6 सिडिउलनि आयेन 6 सिडिउलाव जोङो जिथुनाखि बड'लेण्ड टेरिटरियेल माने काउन्सिलाव जों जिथुनाखि बिएलसिनि एकर्ड जादोंमोन बै एकर्डआवनो सनितपुर जिल्लाया 2003आव दोनलांजाखानाय जिहेतु फरेस्ट इनक्लुसार एरिया होननानै नैबे कन्टिनिउवास गामिफोरखौ सोसनखायाखै बै समावनो बा दिनैहायबो जोंनि सनितपुर जिल्लानि महरफ्रा हानि महरफ्रा जेरैहाय इनक्लुसार एरिया मोनफ्रोमबो कन्टिनिउवास गामिफ्रा जोंनि हानि खुनु पाट्टादारि गैया दा बेवहाय बिटिसि बा बिटिआरआ हाबगोन होननानै जों मिजिं खालामनो हाया बे सोरबाया मा मिजिंखौ लाना बुंदों जों बेखौ मिन्थिया खिन्थु रोखा बेवहाय डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङाबो बुंलांनाय जादों माखासे निउज मिडियाफोरनि नोंथांमोननि मिडियाफोरनि गेजेरजों बिथांमोना बहुद खोथा बुंलांबाय थादों थ' बेफोरावनो जों रोखा नुखादों जे बुंनायल' बाथ्रा नङा जे 6 सिडिउलाव माने मा होनना बुङो राजहुआ गाव जिथुनाखि बुङो राजु चक्र बे खोथाखौ बुङो नैबेनो जोंखौ माने फोरमान होयो आरो जे बिटिआरआ जोंनि सनितपुराव हाबा बे खोथाखौ जों माने बेवहायनो जों फोरमान जायो आरो बिनिफ्राय फारसेथिं जाहैबाय जोंनि सनितपुर जिल्लाजों समान बड'लेण्ड मुभमेन्टआव मारटियास जानाय जिनाहारि खालामजानाय बेफोरबायदि केसनि गेजेराव माने केसजों माने केस नांनाय बेबायदि खुनु बर' ओनसोलफ्राव गैया जिहेतु बिटिसिआवबो गैया जोंनि सनितपुराव 1993निफ्राय जोंनि मार्टियाल लिस्टआव दिनैहाय बेसेबां दङ 1200 मा होनना बुङो 72 मार्टियाल लिस्टआव दङ आरो बाखि ओरैजाय 2003निफ्राय ओरैजाय दंबावो दासिम 2011-12सिम जोंनि बर'फ्रा बड'लेण्ड मुभमेन्टआव आरो ओरैनो खना खनला थैलांबावनाय बहुद सुबुंफोर दंबावो बेफोरखौ कालेक्सन खालामोबा 3000नि गोजौआव जोंनि सनितपुर जिल्लायाव मार्टियास जादों होननानै जोङो सानना लायो खिन्थु मानो होनना बुङोबा अब्लाबो जे जोङो माने मोनथाम एकर्डआव गालांजानायनि थाखाय सनितपुरा हदाय माने दुखु मोनो आरो बा दुखु जायो माने सोरबाया जुदि गोदाव सोराव बुंलाबायदोंबा जों बेखौ बोरै गनायना लानो